हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव खनसेबाव दिनैनि भिडिअनि गेजेरजों बरायबावनाय जाबाय लोगोफोर बे आंनि ब्रेन्डिं ब्लग चेनेलाव आङो दायो फैदों लोगोफोर आंनि लोगोनि हाबायाव फैदों लोगोफोर बारा गोजान नङा आंनि न'निफ्राय एखे गामिसो होनब्लाबो जायो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो थाम्बनेलखौ नायनानैनो नोंथांमोना बुजिखाबाय आरो हमनो हाखाबाय बे भिडिअआ मा थ' बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ जागायलांनोसै थ' जोङो सुरु खालामदोनि नै लोगोफोर आङो दायो हाबाव हाबफैबाय नै गेटआ नुहुरबायानो हनै गेटनाबो बेनो नै लोगोफोर मोजां साजायथारदों गेटना मोजां बरिया बे जाबाय नै लोगोफोर ओमफ्राय माबा मा होनो हौवा गोदान हिन्जाव गोदान निमन्थ्र जिरायग्रा आरो नै बे फुल Biam दामनायफ्रा नै हौवा गोदाना सियार हुगारगासिनो दं नै जोंनिया ओमफ्राय बे जाहैबाय आयं हौवा गोदाननि बिफा थांबाय हनै मोखांखौ मोजां नुवाखिसै हौवा गोदाना दांगासिनो दं नै जे खामानि मावनाया दे ओरै एसे नाहर फंसेसो खौब्लानो औ जाबाय दे ओमफ्राय बेलाय मा आलासि जिरायहोग्रा नामा आदसा आदसा बेजों हाबफैयो जाहैबाय गेटना आलासि फैगोन आरो बेजों माबाव जिरायगोन आलासि हल रुम जाहैबाय आलासि जिरायहोग्रा ओमफ्राय बे जाहैबाय ओंखाम हटेल ओमफ्राय बेनो जाहैबाय आयं हौवा गोदाननि बिफा हौवा गोदाननि बिफाया बेनो नै हिन्जाव गोदाननि बिहाव जागोना लोगोफोर बिराद खुसिथार नै आयंआ बिहामजो मोननायखाय दे खोनाबायना लोगोफोर माने हौवा गोदाननि न'खरा एसे खस्थ'यैसो सोलियो लोगोफोर माने बारा गैजाया बेसरा न'खरावहाय होमब्लाबो बिथाङा हानायखिनिखौहाय गावनि जा दंनायखिनि गावनि खामायनायखौ लानानैब्लाबो बिथाङा हाबाखौ खुंदों आरो माने गामियारिखौ जाहोदों बिथाङा बेनिखायनो बिथांखौ आंबो दहैनोबो थायो माने न'खराव बारा गैयाब्लाबो बिथाङा गावनि हानायखिनिखौ जाहोनो हादों लोगोफोर थिगानो दङ ना ओमफ्राय नै बेजों ओंखाम संग्रा खोमालै आदसा आदसा ओंखाम संग्रालै नै ओंखाम संग्रा ओंखाम ओंख्रि बेदर संगासिनो दं नै दांखादों माथो नोङो उनाया लाब्रा जाहैबाय अमा बेदर मायो दाउ बेदर बयलार बयलार होनो ब्रयलार होनोमोनलाय जायखिजाया बुंला जायो ने औ दाउ गां गुफुर दाउ बे गुन्दै जाग्रा गुन्दै जायो
हौवा गोदान हिन्जाव गोदानखौ गिर्जायाव लांदोंमोन लोगोफोर आरो दायो सफैबाय हनै फैगासिनो दङ हनै नायदो हनै फैगासिनो दङจัดลาบาย
हिनजाव गोदानाखौ मोखाङाव बारा नुथाराखैलै नै एसे खिन्थु गावदांदांथार